मिया हरनि अमो तिनि हर नहनि मानो तां हिमला हरायाखौ ताबु प्राय डेट 2टा बाजि दङ मिया तिनि हरनि न थानाय हरनि तिनि हरन कटा near about 10:30 rokong khana जों कांको डिटेल्स मानसो गया होता फनो कयटा वंग हगतना चिनि टाकुक एंथनी चिनि मथानि न स्पोक पर्सन बो एक्सीडेंट अंखा नंदनगरनि गोडाउननि जस्ट टार्निंगो ओंखाय ताबुक जों ट्रमा सेन्टाराव फाइजाक जतनो बनो ट्रमाव एडमिट खायखा ओंखाय एमने जों जतनो फाइलायका चिनि जत चिनि मथानि बरनो जों फाइलायका जतनो तिनियाव जागो ट्रमा सेन्टाराव हायमानिया गुलो जों नो माल लेखा हायपनो ताबुक टेस्ट रक्सलि दङ एमने सिटी स्कैन खायका ओंखाय एक्सरे रबो खायका बिनि बखरगो स्टिचिं मारिखा ताय खुजिरक फाटेखा ओंखाय एमने सिटी स्कैन रिपोर्ट दं खाके एमने कुनो आसक सीरियस इंजुरी जों मालिया फियाबा हायपनो कायसा मनो जों मासावो किन्तु डेली ताबो किन्तु सिनि गारि एक्सीडेंट माने रोड एक्सीडेंट मान किन्तु बेक्सिबाक गोबां दङ ओंखाय जोंरो अमो किसि जावां जानाय बिसयबो दङ जों खाना बबाय बतेसा हामगाथ सुस्त दंगाथ हामाया कोइ जों कक सालायनाय म कि बातिखां काबो जों ताबो पुरा डिटेल्स मानियाखौ कारण आफ्रो एम्बुलेंस जिबनो तनि फाइका जागाव जिबि हॉस्पिटल ओंखाय कि ताफोर जों डिटेल्स कांखौ मानियाखौ माने पुरा माने गटा गतना ओंखाय जों जोंरो ब्रक माखा 102 नम्बरनि जे एम्बुलेंस ब्रक तनि फायो अमदिखे ब्रक सना साका ताफोर जों आमनि एम्बुलेंस नि कुन डिटेल्स मानियाखौ तबेखे बनो एम्बुलेंस न फोन खाइनो रहर जागो जों खानाका कासे नगरनि बरक फोन खाइ सना साका माने ब्रक बसाहका कम हाइगेन जों किन्तु अमनो आस्ते आस्ते स्प्रेडिंग नि जों जागा सबायले खर मानिता ओंखाय गतना एकदम गतना दङ आमति ब्रक टेके सुकरि ओंखाय यासिव बिनि फ्रैक्चर ओंखा दुइटा जागाव अब प्लास्टार उरिखा ओंखाय ताबुक जों सार्जारि बे कनसाल्ट खायना नायलाय दङ ओंखाय कमप्लिट रिपोर्ट खाना मिसिं मटामति माने थानायता हमने सिटी स्कैन रिपोर्ट तो ब्रक सौ ताबति कुनो सीरियस इंजुरी तो जों मानलिया ओंखाय लेट्स सी अप टू टुमरो खाना जा मानायने किसा अमनि पूरा फुल रिपोर्ट नायनो बागै